गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। माखासे साननि सिगां सारअन्थाइ गावनायजों लिरथुम बसुमतारी एबा बेंगा मुंनि सुबुंनि जिउ गोमादोंमोन। चिरां जिल्ला बिजनी थानानि सिङाव थानाय मंगलियान गयबारि गामिनि लिरथुम बसुमतारीया आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समाव सारअन्थाइ गावनायजों जिउ गोमादोंमोन। बिथांनि फिसाज्ला बिभीषण बसुमतारीया मेट्रिक आनजादाव 65 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादोंमोन, जेराव बिथाङा बर' आयदायाव लेटारबो मोननो हादों। नाथाय रंजानायनि समब्लाबो रंजानो हायाखै नखराव। फारसेथिं नखरनि रां आरजिग्राया साननैसो सिगांनो रुंसारि जादों आरो फारसेथिं फिसाज्लाखौ गोजौ सोलोंथाइ होनो थाखाय नखराव रां गैया। जायनाखि बिभीषण बसुमतारीनि नखरा दुखुथिया आरो दिन हाजिरा मावनानै जाग्रा नखर। बेबायदि अबस्थायावबो बिभीषण बसुमतारीनि बिफाया रुंसारि जालाङो। बेनिखायनो गोजौ सोलोंथाइ लानायाव मुं थिसननायाव जाहाथे सरकारा मदद होयो, नङाब्ला सोरबाफोर सुबुङा जाहाथे मदद होयो, बिनि थाखाय खावलायहरदों। दुखुथिया बिभीषण बसुमतारीजों लोगोसे बिथांनि बिमाया बाक्सा जिल्ला मसलपुर दिहिरा बागानपुर गामिनि सुनिता रामसियारि बिथाङाबो गोजौ थाखोआव मुं थिसननो थाखाय रांनि आंखाल जादों। बिथाङा मेट्रिकआव 62 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादोंमोन। उन्दै समावनो बिमा गोमाजानायलाय गावनो सङै खावै फंबायफोरखौ जाहोनानै लोंहोनायनि गेजेरजों फरायदोंमोन आरो बिथाङा मेट्रिकआवबो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादोंमोन। नाथाय रांनि आंखाल, बिनिखायनो मदद बिहरदों बिथाङा। सोरबाफोर मदद होनो गोसो दंब्ला मबाइल नाम्बार 9035140827 नङाब्ला एकाउन्ट नाम्बार 5373967975 NDFBफोरखौ उदां खालामनायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा NDFBफोरजों जयै धरना होनाय हाबाफारि लानो थाखाय गिबि खेबनि थाखाय थांखि लादोंमोन। बेखौ दोनथ'फिननो थाखाय फोसावबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैगौ 29 मेआव जानो गोनां धरना हाबाफारिखौ एबसुआ बोखांनानै लाफिनबाय। देग्लायनि मेट्रिक आनजादाव बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनाय टप 10 बर' फरायसाफोरनो 17थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावबाय। फैगौ 30 मेआव क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव टप 10 बर' फरायसाफोरखौ बरायनाय जागोन। टप 10 फरायसाफोरनि मादाव बाक्सा जिल्ला बरमा UN एकाडेमिनि सोरजिमाला स्वर्गियारि बिथाङा 95.33 जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जानो हादों। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट साफारिनि UN एकाडेमिनि ज्यति मोसाहारि बिथाङा 94.83 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। बाक्सा जिल्लानि पश्चिम बाक्सा मौजा हाइ स्कुलनि नबजित बसुमतारी बिथाङा 94.5 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। बाक्सा जिल्लानि मसलपुर हायार सेकेन्डारि स्कुलनि जितु नार्जारी बिथाङा 94.17 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। बाक्सा जिल्लानि बाथौ आश्रम मेदाघाटनि करिश्मा रामसियारि बिथाङा 94.17 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। चिरां जिल्लानि UN एकाडेमि बिजनीनि हादोरसा बर' बिथाङा 93.5 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। चिरां जिल्लानि खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमिनि गोरोबथा मुसाहारि बिथाङा 92.5 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। चिरां जिल्लानि बासुगाव गेवलां हाइ स्कुलनि सुशान्त औवारी बिथाङा 92.5 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। उदालगुरि जिल्लानि UN एकाडेमि रौतानि फेनस्टार ब्रह्म बिथाङा 92.33 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। क'क्राझार जिल्लानि UN एकाडेमि क'क्राझारनि डली नार्जारी बिथाङा 92.17 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। बरपेटा जिल्लानि UN एकाडेमि बरपेटा रडनि
रंगिना बर' बिथाङा 91.83 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट साफारि इउएन एकाडेमिनि खोमथा गोरा बसुमतारी बिथाङा 91.67 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।